खुलुमबाय गिबियाव नायगोन नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै जोंहा दिनै थारिखआ जाहैबाय जुलाइनि 21 थारिख दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों दिनै जुलाइनि 21 थारिखनि मोनाबिलि समनि माखासे स्किमफोरनि बागै गोनांथार आपडेट खोन्थाहरनो सानदों जेरै नैबे दंफां गायनायनि 25,000 फैसाखौ नोंथांमोना देग्लाय बोसोरावनो मोननो हामारगोन नामा दा बेनि बागैबो आं नोंथांमोननिसिम माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों मानो होनोबा नोंथांमोना आंनिसिम गोबांनो इनस्टाग्रामाव DM नोंथांमोना आंनिसिम खालामनानै बुंहरगासिनो दङ जे नोंथांमोना नैबे दंफां गायनायनि 25,000 फैसाखौ देग्लाय बोसोरावनो मोननो हागोन होननानै मानो होनोबा आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो बुंदों नालाय 25,000 फैसाखौ नोंथांमोननिसिम होगोन होननानै दा बेनिखायनो गमामायैनो नोंथांमोना देग्लाय बोसोरावनो मोननो हामारगोन नामा दा बेखौ आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों आपडेट खोन्थाहरनो सानदों आरो बेजों लोगोसेनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों नैबे सरकारि फायखानानि फैसाखौ नोंथांमोना मोनगोन ना मोनला आं बिनि बागैबो आपडेट खोन्थाहरनो सानदों दा बेनिफ्राय नोंथांमोना नैबे रेशन कार्डनि जोहै नैबे आगस्टनि 1 थारिखआव दालि सिनि संख्रि जानाय थाव 1 लिटारखौ नोंथांमोना मोननो हामारगोन ना हामारा माइरंजों लोगोसे आं बेखौ बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों आरो बेजों लोगोसेनो जब कार्डनि मुलाम्फाखौ नोंथांमोना माब्ला मोननो हागोन जेनेबा दाथ' नोंथांमोना 10 रामजि स्किमनि जे मुलाम्फाखौ मोननो हायोसै नङा होमबा जब कार्डनि जे दा बेनिखायनो बे 10 रामजि स्किमनि मुलाम्फाखौ नोंथांमोना माब्ला मोननो हागोन जब कार्ड गोनां नोंथांमोना बोरै माब्ला फैसाखौ मोननो हागोन आं बिनि बागैबो नोंथांमोननिसिम माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों दा बेजों लोगोसेनो आं नोंथांमोननिसिम नैबे CM ट्रिपल स्किम जीवन प्रेरणा स्किम निजुत बाबा आसनि स्किम अरुणोदय स्किम बायदि बायदि स्किमनि बागैबो आपडेट खोन्थाहरनो सानदों दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायना लाबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना दिनैनि माखासे स्किमफोरनि आपडेटखौ बे भिडिअनि गेजेरजों मिथिना मोननो हायो दा बेनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनायबो थागोरबाय गिबियावनो गासिबो नोंथांमोना अननानै गिबियावनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि आपडेटखौ बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना मोनबाय थानो हायो आं गिबियावनोथ' नैबे दंफां गायनायनि 25,000 फैसाखौ नोंथांमोना देग्लाय बोसोरावनो मोननो हामारगोन ना हामारा आं बिनि बागैनो नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानगोरबाय मानो होनोबा नोंथांमोना सानदों आरो देग्लायनि 25,000 फैसाखौ नोंथांमोना मोनगोन होननानै नाथायबा नोंथांमोना गोसोआव दं जानो हागौ नैबे दंफां गायनायनि 10,000 फैसाखौनो देग्लाय बोसोराव माने नैबे जानुवारि फेब्रुवारि मार्च माससिम नोंथांमोना मोननो हादों सोरबा सिगाङाव मोननो हादों सोरबा उनाव मोननो हादों जेरै क'क्राझार डिस्ट्रिक्टफोरनिया जोंहा एसे उनाव मोननो हादों नङा होमबा जानुवारि ना फेब्रुवारि मासाव बेबादि मोननो हानाय जादों दा बेनिखायनो देग्लाय बोसोरावसो 10,000 फैसाखौ मोननो हादों नालाय दा बेनिखायनो नैबे 25,000 फैसाखौथ' नोंथांमोना बे फाइनान्सियेल इयाराव एबा देग्लाय बोसोराव मोननो हागोना चान्सआनो जोबोद खमखा माने 1%ल' चान्सआ दं होननानै बेखौ बुङाबो गोरोन्थि जानाय नङा आरो 99%आनो बेखौ आसाखौ लाखा आरो माने नोंथांमोना 25,000 फैसाखौ देग्लाय बोसोराव मोननो हानाय नङा होननानै मानो होनोबा जोंनि नैबे आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाथ' बुंदों जेनेबा 25,000 फैसाखौ नोंथांमोननिसिम होगोन होननानै बेखौथ' बुंदों बाजेट दिनाखालि जा बिथाङा स्पिच होदोंमोन दा बेवहायबो बिथाङा बुंदों जेनेबा 25,000 फैसाखौ जोङो होगोन होननानै नोंथांमोननिसिम बाथ्राखौ बुंदों नाथायबा बिथाङा बेखौ थोंजोङै बुङाखै जे नोंथांमोननिसिम देग्लाय बोसोराव होगोन होननानै बेबादि बाथ्राखौ बुङाखै आरो फैगोन बोसोरावबो होगोन होननानै बेबादि बाथ्राखौ बुङाखै दा जिखियानो जाया माने होगोनल' होननानै बिथाङा बुंदों आरो 25,000 फैसाखौ होगोन होननानै बेबादि बाथ्राखौ बुंदों दा बेनिफ्राय जोंनि नैबे आसामनि फाइनान्स मिनिस्टार दा बिथाङाबो बाजेटआव जेब्ला माने बाजेटखौ लानायावथ' जेनेबा एसेम्बलियाव बुंनांगौ नालाय मानि बाजेट लानाय जाखो बेखौ बिथांमोना बाजेट दैखांनायावथ' गासिखौबो स्पिचआव होनांगौ नालाय फाइनान्स मिनिस्टारा दा बेवहाय आङो स्पिचआव नायनायाव एबा बाजेट दैखांनायखौ आं नायनायाव आङो बेहाय नुनो मोननाय जादों जे नैबे दंफां गायनायनि एबा मुख्यमन्त्रि महिला उदामिता अभियान जाय स्किमनि जे नोंथांमोना फैसाखौ मोननो हायो दा बे स्किमनि जोहै 25,000 फैसाखौ देग्लाय बोसोराव एबा बे फाइनान्सियेल इयाराव होगोन होननानै आङो बाजेटनि स्पिचआवबो आं बेखौ नुनो मोननाय जायाखै आरो आं माने खोनानो मोननाय जायाखै आरो आंनि नुनायाव आं जा बिथांनि बाजेट स्पिच होनायखौ नायदोंमोन आसामनि फाइनान्स मिनिस्टार बिथाङा जेब्ला बाजेट दैखांदोंमोन दा बेवहाय आङो नायनायाव नुनो मोननाय जायाखै आरो जे 25,000 फैसाखौ देग्लाय बोसोरावनो होगोन होननानै दा बेनिखायनो जोबोद चान्सआ खम जे नोंथांमोना देग्लाय बोसोराव 10,000 फैसाखौनो देग्लाय बोसोरावसो गोबाङानो मोनखादों दा बेनिखायनो देग्लाय बोसोरावनो 25,000 फैसाखौ मोनगोनाथ' जोबोद माने आसायानो खमथार होननानै बेखौ बुंनो नांगोन आरो मानो होनोबा दाथ' जोंहा सार्भे बायदिसिना मनिटरिं खालामनायानो जोबबावाखैसो
नैबे 10,000 फैसाखौ जायफोर नोंथांमोना मोननो हानाय दा नोंथांमोननिसिम सार्भे खालामनानै जोंहा जोबबावाखैसो दा बेनिखायनो बेयो जोबनो नांगोन आरो बिनि उनाव गोबां जोंहा एप्लाइ खालामनाय माबा माबि डकुमेन्टस लांनाय भेरिफिकेसन जाफिननाय बायदि रोखोमनि जोंहा जाबाय थाबावगोन दा बेनिखायनो देग्लाय बोसोरावथ' चान्सआ खमखा होननानै आं नोंथांमोननिसिम बेखौ बुंहरगासिनो दङ फैगोन बोसोराव होगोन होआ फैगोन बोसोरनि जेब्ला 2027-28 नि फाइनान्सियेल इयारनि बाजेट सिजनखौ लानाय जागोन दा अब्लासो जों बेखौ मिथिना मोननो हागोन नोंथांमोना फैगोन बोसोराव एबा फैगोन फाइनान्सियेल इयाराव 25,000 फैसाखौ मोननो हागोन नाथायबा देग्लाय बोसोरनिखौथ' आं बुंहरखाबाय आरो जोबोद चान्सआ खमथार आरो देग्लाय बोसोराव नोंथांमोना 25,000 फैसाखौ मोनगोन ना दा बेथ' जाहैबाय दंफां गायनायनिया दा बेनिफ्राय रेशन कार्डनि जोहै आं नोंथांमोननिसिम बेखौ मैयाबो खोन्थाहरदोंमोन खोमा नैबे माइरंखौथ' मोनखागासिनो दं नङा होमबा दा बेनिफ्राय दालि सिनि संख्रि दा बेखौ नोंथांमोना फ्रियाव मोननो हागोन हाया 100 थाखा होनायनि बाथ्रायासो बे ओंखारगोन नामा दा बेयो मोनसे गिदिर कुइसन जानानै फैदों दै बियो माने मोजाङै दाबो कनफार्म जानानै फैयाखै जेनेबा दालि सिनिनि बाथ्रायाथ' ओंखारना फैबावबायसो नाथायबा संख्रि आरो जानाय थावखौ नोंथांमोना मोनगोना 1 थारिखाव बेयो एसे माने चान्सखौ गोजानाव नुहुरदों आरो आङो जुदि मोनोबाथ' जोबोद मोजांनि बाथ्रा आरो बिनिफ्राय आगस्टनि 1 थारिख खालिनो दालि सिनि संख्रि जानाय थावखौ होगोन ना होआ दा बेबो डेटआ जोंहा कनफार्म जाबावगैसो माइरंखौथ' नोंथांमोना आगस्टनि 1 थारिखावनो मोनगोन फ्रियावनो नाथायबा माइरंजों लोगोसेयावनो आगस्टनि 1 थारिख खालि सिनि संख्रि जानाय थाव दालिखौ नोंथांमोना मोनगोन ना मोना बे जोंहा खालारा दिनैसिमाव फिक्स जानानै फैयाखै दे जेनेबा आगस्ट मासाव जिखिनि जाया खालाराव नोंथांमोना मोननोबो हागौ आगस्ट मासाव बेबायदि होननानै बिथांमोना बुंदों नाथायबा 1 थारिखाव नोंथांमोना मोननांगौ नङा होमबा सिगांफोरावबो नोंथांमोना जेब्ला दालि सिनि संख्रिखौ मोननो हानाय जायोमोन 100 थाखा फैसा होननानै दा बै समाव नोंथांमोना 1 थारिखावनो मोननो हायोमोन मासनि दा बेनिखायनो एबाराव हले बेखौ बुंहरनो हानाय जायाखै मानो होनोबा दिनैसिमबो बे कनफार्म जानानै फैयाखै नोंथांमोना आगस्टआव मोननो हागोन बेथ' कनफार्म जानानै फैबाय नाथायबा खै थारिखाव नोंथांमोना मोननो हागोन बेयो जोंहा दिनैसिमबो कनफार्म जानानै फैयाखै दा बिनि थाखाय नोंथांमोना एसे सम नेनो नांसिगोन दे जानाय थावखौ मोनगोन ना मोना बेथ' माने एसे दिनैसिमबो माने कनफार्म जायाखै आरो मोनगोन ना मोना खुनु थिग गैया एसे उनावसो मोनगोन बायदि बेबादिबो खोनालाय लांदों दा जिखायानो जाया मानो साननैसोल' नेदो बारा गोबावथ' गैलानोसै सप्तानैबो गैजोबला होननानै बेखौ बुंनो नांसिगोन नोंथांमोना मोनथारसिगोनानो नैबे माइरंजों लोगोसे दालि सिनि बिनिफ्राय मा जायो उनाव बा सापात होनायनिबो बाथ्रा होलायलांदों दा बेफोरखौ नोंथांमोना माब्ला मोननो हागोन दा बेखौ जोङो उनावसो मिथिना मोननो हासिगोन दा बे जाहैबाय रेशन कार्डनिया दा बेनिफ्राय सरकारि फायखाना दा बे सरकारि फायखानानि थाखाय गोबां माने एप्लाइ खालामनायाबोथ' जाबाय थादों नोंथांमोना एप्लाइ खालामदों जानो हागौ निस्सय भेरिफिकेसन खालामनायाबो जोंहा थाबथानानै दङ जिअ टेगिं खालामनांगौआ जोंहा थाबथानानै दङ माने गासैबो दायो बे खामानिफ्रानो बन्द' जानानै दंजोबो होननानै बेखौ बुंबाबो गोरोन्थि जानाय नङा सरकारि फायखानानि बेलायाव दै नोंथांमोननिया थांनाय बोसोरावनो गोबांनियानो माने भेरिफिकेसना जाजोब्बाय नोंथांमोना इलिजिबल जाबाय नाथायबा जा जिअ टेगिं खामानि मावनांगौ दङ फट' जा साफायनांगौ दङ फैसाखौ सोनायनि सिगां फट' साफायो नालाय जिअ टेगिं खालामनाय जायो नोंथांमोननि न' फैनानै जिअ टेगिं खालामो फट' साफायफैयो नोंथांमोननि फायखानाफोरनि कन्डिसनफोरखौ नायफैनानै बिथांमोना फट' साफायलाङो आरो जाय जायगायाव फायखानाखौ बानायनो सानदों दा बेफोरनि जायगाखौबो माने फट' साफायनानै जिअ टेगिं खालामनानै जोंहा लांफैयो अफिसियेल बिथांमोना नाथायबा बे खामानिया जोंहा दिनैसिमबो जायाखै बेखौ होननानै बुंनो नांगोन दा बेनिखायनो बे खामानिया जेब्लासिम जायागौ माने नोंथांमोना नैबे माबानि SBM टयलेटखौ नोंथांमोना मोनगोन ना आसा खम एबा सरकारि फायखानानि फैसाखौ नोंथांमोना मोनगोन ना आसाया खम जायो माने मोननानो होननानै बेखौ बुंनो नांगोन जिअ टेगिंआ जोंहा जाखांबासो बे फैसाखौ सोना होनाय जायो दा बेनिखायनो बे जिअ टेगिंआ माब्ला जागोन बेखौ नोंथांमोना गिबियावनो नेग्रोदो देग्लाय बोसोरावथ' जायोबा नोंथांमोना गोख्रैनो फैसाखौ मोनगोन आरो जिअ टेगिं खालामनायनि उनाव फैसाखौ थाबैनो सोना होनाय जायो दा बेनिखायनो बे जिअ टेगिंखौ जानायखौ नोंथांमोना साननैसो नेबानो जाबाय एसे उनाव नोंथांमोननिसिम खबरखौ हरफिनगोन जिअ टेगिंआ जानानै फैयोबा नैबे सरकारि फायखानानि थाखाय दा बेनिफ्राय जायफोर नोंथांमोना 9,000 मोनखांनाय दा नोंथांमोननियाबो जिअ टेगिं आरोबाव जानांगौ सेकेन्ड इनस्टलमेन्टनि फैसाखौ मोननो थाखाय दा जुदि नोंथांमोननिया नैबे जिअ टेगिंआ जानानै फैबायबा नोंथांमोना सेकेन्ड इनस्टलमेन्टनि फैसाखौ निस्सय सोरबा मोननो हाबाय जानो हागौ जायफोर नोंथांमोना जायाखैबा नोंथांमोनाथ' मोननो हानाय नङा जिअ टेगिंआ जाखांनायनि उनावसो नोंथांमोना नैबे जा बाखिखिनि 3,000 नोंथांमोना मोननांगौ बेखौ नोंथांमोना मोननो हायो दा बेखौबो आं बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाबाय दा बेनिफ्राय जब कार्ड गोनां नोंथांमोना जा फैसा मोनो दा बेखौथ' नोंथांमोना मिथिखागौ सिगाङाव MG स्किमनि जोंहा खामानि जायोमोन दा बे खामानिखौ नोंथांमोना फट' साफायहैनांगौ जायो खैबारबा दा बिनि उनावसो जब कार्ड गोनां नोंथांमोना फैसाखौ मोननो हायोमोन दा जोंहा जि रामजि स्किमा फैबाय नङा होमबा दा बे जि रामजि स्किमनि जोंथिंजायथ' आं खामानि
बेबादि जानायखौ नुनो मोननाय जायाखै आरो फैसा मोननायखौबो आङो खोनानो मोननाय जायाखै जाय जि रामजि स्किमनि जे जब कार्ड गोनांफ्रा खामानि मावनायनि थाखाय बेबादि फैसा मोनबाय होननानै आं दिनैसिमाव जि रामजि स्किमनि जा गोदान जोंहा इमप्लिमेन्ट जाबाय बियो दा बिनि आं खबरखौ मोननानै जायाखै दे नोंथांमोननिथिं जागोना जायाखै एमजिएनरेगाथ' नंला नालाय बे जि रामजि स्किमसो जाबाय दा बे जि रामजि स्किमनि जे लामा सामा बायदि रोखोमनि फिसा फिसौ जोंहा खामानि जायो दा बेहाय नोंथांमोना खामानिखौ मोननाय फट' साप ओरैनोथ' एफा एनैल' खामानि मावनांगौ फट' साफायना नोंथांमोना होनांगौ आरो दा बिनिफ्राय नोंथांमोना फैसाखौ मोननो हायो दा जोंथिंजाय आं बेबायदि फैसाखौ मोननो हानायखौ नुनो मोननाय जायाखै दा नोंथांमोनथिं मोनगोन ना मोनाखै जि रामजि स्किमनि जाय जब कार्ड गोनां नोंथांमोना खामानि मावनायनि थाखाय फैसाखौ दा बेखौ भिडिअखौ बक्सआव नोंथांमोना कमेन्ट खालामना होबानो जाबाय नाथायबा सरकारा जा नोंथांमोननिसिम रादाय होनाय बायदिबा नोंथांमोना बोसोरफायाव 365 जोंहा देस थायो नालाय बोसोरफायाव दा नोंथांमोना बे 365 देसनि बिथोराव 125 दिननि थाखाय नोंथांमोना खामानि मोननांगौ गेरेन्टि दा नोंथांमोना कम्पालसरि मोनथारनांगौ आरो दा बेखौ बिथांमोना होगोन ना होआ दा बेखौ जोङो एसे उनाव मिन्थिना मोनलांबाय थासिगोन सिगाङावथ' एमजिएनरेगा स्किमनि जाय 100 देस नोंथांमोना खामानि मोनथारनांगौमोन बोसोरसेयाव दा बे एमजिएनरेगा स्किमनि जायबाबो नोंथांमोना सिगाङाव 100 दिननि थाखाय बोसोरफायाव खामानिखौनो मोननो हाखायामोन दा बेनिखायनो बे जि रामजि स्किमखौ लाबोनानै बिथांमोना मोजाङै नोंथांमोननिसिम मुलाम्फाखौ होगोन होननानै रादायखौ होदों दा नाथायबा दिनैसिमाव बेबादि जाथ'वाखै अब्लाबो एसे जोंहा समाथ' दङ नोंथांमोना नेलायनो नांसिगोन आं नोंथांमोननिसिम भिडिअ खालामना खोन्थाहरगोन नोंथांमोना मुलाम्फाखौ मोननो हामारगोन ना हामारा नैबे जि रामजि स्किमनि जोहै ओरैनो मोनोबाथ' नोंथांमोना बोसोरफायावनो 30,000निबो बांसिन नोंथांमोना फैसाखौ मोननो हागोन जब कार्ड गोनां नोंथांमोना दा बे जाहैबाय दा बिनिफ्राय जायफोर नोंथांमोना जब कार्डनि थाखाय गोदान एप्लाइ खालामनो सानदों आगस्टनि 1 थारिखनिफ्राय एप्लाइ खालामबानो जाबाय अबयसे दाबो नोंथांमोना गावबागावनि बिसिडिसिआव खबर लानानै एप्लाइ खालामनो हायो जब कार्ड आरो रेशन कार्डनि थाखाय दा खबरखौ लाग्रोदो बिनि उनाव नोंथांमोना एप्लाइखौ खालामबानो जाबाय आरो आगस्टनि 1 थारिखनि उनफ्राव नोंथांमोना एबा दाबो नोंथांमोना खबर लानानै एप्लाइखौ खालामलायबानो जाबाय जब कार्डआनो जा रेशन कार्डआनो जा आं बेखौ नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाबाय फर्मफोरखौ लायाखैबो जानो हागौ बेफोरखौ नोंथांमोना एसे मिथिना मोननो थाखाय बिसिडिसि अफिसाव खेबसे सोंहैग्रोदो बिनि उनाव नोंथांमोना जादोंबा एप्लाइखौ नोंथांमोना इलिजिबोलबा एप्लाइ नोंथांमोना खालामनो हागोन दा बे जाहैबाय दा बिनिफ्राय PMAY-G नि जोंहा सार्भे खालामनाया आगस्टनि 15 थारिखआव जोबसिगोन ओरैनोथ' जुलाइ माससिमल'सोमोन जुलाइनि 30 थारिख ना माससिमल'सोमोन दा बेखौ एक्सटेन्ड खालामनानै जोंहा आगस्टनि 15 थारिखसिम खालामना होनाय जाबाय सार्भे खालामनाया सोलिगासिनो दङ जोंनि नैबे आसामावल'सो दायो जायाखै बेलेगाव जोंहा जागासिनो दङ जोंनि आसामाव दायो फिजिकेल भेरिफिकेसन खालामनाया जोंहा जोबसिगोन 30 जुलाइ बे थारिखआव जोबगोन आं बेखौ खोनानो मोननाय जादों दा बिनिखायनो नोंथांमोननिया फिजिकेल भेरिफिकेसना जाबायबा नोंथांमोननि बेनिफिसियाल लिस्टआव नामा फैनायनि उनावनो नोंथांमोना सेंसन जाबानो सरकार न'नि फैसाखौ गोख्रैनो थाबैनो नोंथांमोना मोननो हासिगोन सोरबा देग्लाय बोसोराव नोंथांमोना मोननो हागौ दा बेखौ आं खोन्थाहरनाय जाबाय मानो होनोबा जोबोद दायो स्पिडआव खामानिया जादों दा बिनिफ्राय अरुणोदय स्किमनिखौथ' नोंथांमोना मिथिखाबाय 1250 फैसाखौनो नोंथांमोना मोननो हागोन नैबे आगस्टनि 3 थारिखआव गाव सभा जागोन बिसिडिसि अफिसफ्राव जोंहा मिटिं जागोन दा बेयाव नोंथांमोना थांबानो जाबाय दा बेवहाय माखासे बाथ्रा नोंथांमोना मिथिना मोननो हागोन अरुणोदय स्किमनि बागैनो चिफ मिनिस्टार बिथाङा नोंथांमोननिसिम उफुवारबो हरनो हागौ खोमा एनाउन्समेन्ट बायदि रोखोमनि खालामना होनो हागौ दा बेनिखायनो आगस्टनि 3 थारिखआव थांबानो जाबाय जाहाथे चिफ मिनिस्टार बिथाङा मा बाथ्रा बुङो बेखौ नोंथांमोना मिथिना मोननो हायो अबयसे आंबो नोंथांमोननिसिम भिडिअ लाबोना खोन्थाहरखागोनखा माबाफोर बिथाङा जुदि उफुवार एबा एनाउन्समेन्ट होयोबा नोंथांमोननिसिम आं भिडिअ खालामना खोन्थाहरगोन दा बेखौ मिथिना मोनबाय अरुणोदय स्किमनि जे नोंथांमोना नैबे 1250 फैसाखौनो आगस्टनि 3 थारिखआव मोननो हागोन जायफोर नोंथांमोना 9000 फैसाखौ मोननो हायासै बा दा बेखौ बिथाङा सोना होगोन ना होला दा बिनि बागैबो खबरखौ नोंथांमोना एसे उनाव मोननो हागोन आगस्टनि 3 थारिख खालिनो नोंथांमोना मोननायनि चान्सआ दङ दा बेनिखायनो गाव सभायाव नोंथांमोना गासिबो थांबानो जाबाय आं बेखौनो नोंथांमोननिसिम बुंहरनाय जाबाय आरो माबाफोर जुदि प्रब्लेम जानानै दङबाबो नोंथांमोना गाव सभायावनो अफिसियेल बिथांमोननि सिगाङाव नोंथांमोना खोन्थानो हागोन एबा बुंनानै लाबानो जाबाय नोंथांमोना आं बेखौबो खावलायखानाय थाबाय आरो जोबोद मोनसे खाबु मेल मिटिङाव गेदेर मानसिफोर फैयो नङा होमबा दा बेवहायनो नोंथांमोना गावबागावनि माबाफोर जुदि प्रब्लेम जानानै दङबा अरुणोदय स्किमनिया बेफोरखौ नोंथांमोना एसे फोरमायनानै लाबानो जाबाय अब्ला नोंथांमोना बोरै खामानिखौ मावनानै लानांगोन बेखौबो नोंथांमोना मिथिना मोननो हागोन दा बिनिफ्राय जिबन पेर'नाथिखौ मिथिखाबाय नोंथांमोना निजुत बाबुनिखौथ' नोंथांमोना मिथिखाबाय दा एप्लाइ खालामनाया जोंहा आगस्टनि 6-7 थारिखनिफ्राय जासिगोन निजुत बाबु निजुत मयना स्किमनिया बारा गोबाव गैला सप्तानैसो जोंहा सम दङसै दा एप्लाइ खालामनो थाखाय गासिबो रेडि खालामदो डकुमेन्ट्सफोरखौ आं बेखौनो खावलायनाय जाबाय फरायसाफोरखौ जिबन पेर'ना स्किम निजुत बाबु आसुनि निजुत मयना स्किम दा बेफोरनि फैसाखौ नोंथांमोना गासिबो सेप्तेम्बर मासनिफ्रायसो मोननो हागोन दा बेखौबो आं आरोबाव फिन खेनसेबाव खोन्थाहरफिननाय जाबाय सिगाङावनो आं अबयसे खोन्थाहरखांबायमोन दा जिखियानो जामानो आं बेखिनि आपडेटखौ नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाबाय एसेबां माने गिदिर आपडेटथ' बेबायदि ओंखारना फैयाखै अब्लाबो सानफ्रामबो आं नोंथांमोननिसिम स्किमफोरनि जोहै आपडेटखौ हरो जेला आं नोंथांमोननिसिम
दिनैबो बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय दा बेखिनियावनो नोंथांमोना माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालाम आरो बिनिफ्राय इनस्टाग्रामावबो नोंथांमोना फल' खालामनानै इनस्टाग्रामावनिसिम डाइरेक्ट माखौबाफोर सोंहरनो सानदोंबा नोंथांमोना SMS हरबानो जाबाय अब्ला नोंथांमोना लोगो लोगो रिप्लाइखौ मोननो हागोन इनस्टाग्रामनि लिंकखौ भिडिअनि कमेन्ट बक्सआव आरो डिसक्रिप्शन बक्सआवबो होनानै दोनदों दा बेखिनियानोमोन बे भिडिअखौ बयनोबो शेयार खालामना होदो आरो बेबादिनो जाहाथे स्क्रिनफोरनि आपडेट मोननो हायो चेनेलखौ बयबो साबस्क्राइब खालामनानैबो लालायबानो जाबाय गोजोन्थों